Hello, welcome back to my YouTube channel. Sunu menugulu puluh supu. Tolong thamuna jedi dini video ko jedi naine interested ba to chalo nailamai thade. Bathw puja आरो रंजालि बैसागो फालिनाय गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खालार 5 बैसाग 19 एप्रिल 2023 इं थावनि जादोंमोन बड' कालचारेल भवन कलेज रड दुधनैयाव आरो तो बिनि भिडिअखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय।
बर' फरायसा आफादनि जय गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि जय गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि Bodo jai Bodo hari ini, jai apa Bathw ni, gojunjung. Alam dengo, motor berumbu bawa isak kali, behai Bathw baunai jaya, apa Bathw bersihunai jaya, ada behai kasih, bedu orang soli, orang soli kasih raja jangka, baga gunda tu bahagia nak ni Rongjali, apa Bathw bersihunai bersihunai, terbebadi. खामानि फारिया जाहाथे बोसोरै बोसोरै जाबाय थायो आफा बाथौआ जाहाथे बिथांखौ सिबिनो थाखाय जोंनो गोहो बोलो होयो मोसाग्रा खाम सिफुं दामग्रा बाथौ रोजाबग्रा बाथौ आर'जगाबग्रा गासैबो जानानै मुलुगनि मोजांनि थाखाय बर' समाजनि खाम सिफुं लानानै बाथौ आर'ज रोजाबैदों मोसाबैदों आफा बाथौखौ सिबिनाय गिबि गराय गोहो आरो गोथार जाथों बेखौनो